बर'नि पर्टेल दाथागिरिफोरनिसिम आंनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय जे जोङो दिनै 24 जुलाइ 2022 मायथाइनि रबिबार बाराय बे दिनखालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि फरायसालिमानि नब्लाङाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो बिनिनो सिङाव थानाय गांखं आफाद जेरै आइजो आफाद आरो लाइमोन आफाद मोनथामबो आफादजों खौसे जानानै थांनाय 2021-22 मायथाइनि जिथु सेबाजों सामलायजानाय मेट्रिक आनजाद एबा HSLC आनजाद बेवहाय बे आनजादाव जोंनि ब्रह्म धर्म न'खरनिफ्राय जायफोर फरायसाफ्रा बयनिख्रुइ बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों दा बे फरायसाफोरखौ टप 5 होननानै जों मोनसे सिरिज दोनदों दा बे सिरिजनि गेजेराव उथ्रिसारनाय गथ'फोरखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जों बरायनाय जादों आरो बे बरायनाय हाबाफारिया दिनैसिम फैयै 5 बोसोरावनो फैबाय थांनाय 4 बोसोरखौ जोङो थुलुंगा बान्था हिसाबै होबोदोंमोन नाथाय देग्लायनिफ्राय गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्था होननानै मोनसे बिमुं होदेरनानै जों बे बान्थाखौ मोनसे समायनासिन महर खालामदों गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्था मुंखौ जों होनायनि मोनसे जोंहा गोथौ मोनसे नोजोर दङ बे नोजोरा जादों गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ जोंनो ब्रह्म धोरोमनि आदर्शखौ जेरै गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जोंनो होलांबाय बिनि आद्रा थानाय माखासे खामानिखौ मावफुंनानै गावनि जिबन मोनसे बे ब्रह्म धोरोमनि मुङावनो बे बावसोमना गालांदों आरो बे गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ सोलोंथायारि बिथिङावनो जा थुनलाइ बिथिङावनो जा हारिमु बिथिङावनो जा बा धोरोमारि बिथिङावनो जा गासैबो बिथिङावनो नोजोर बोनानै बेयो जोंखौ मोनसे गोदान लामा दिन्थिदों आरो धोरोमा जे जोंनो सोलोंनो गोनां आयदाथार मानसिनि मोनसे आध्यात्मिक गियाननि गोनांथि दंथारो बे बाथ्राखौ जोङो जगेश्वर गुरु बाबानिफ्राय जोङो रोखा जों बास्तब महरै मोननो हादों बेनिखायनो बे बाबानि गोसोखांथियाव जोङो दिनैनि बे 2022 मायथाइनिफ्राय फैबाय थागोन उननि समफोराव बे मेट्रिक थाखोनि टप 5 फरायसाफोरनो जों होलांबाय थासिगोन बेनिखायनो बे आदर्शजोंनो जोङो दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै बे हाबाफारिखौ जों दिनै गाजा गोमजायै दिनै सारा आसामनि सिङाव थानाय दाब दाब जिल्ला एबा आनसलिकफोरनिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौ जों गाजा गोमजायै बे अनजालु फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायदों आरो फैबाय थागोन समफोराव जाहाथे बिथांमोननि सोलोंथाइनि बिथिङाव दावबायनाय लामाफ्रा गोजों जाथों हारिनि हादोरनि गावनि न'खरनि आरो गावनि जिबनखौ गोजों लामाजों लांनो हाथों बेखौनो जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जों खुंफुंनाय जादों दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय रायजो राजाफोरनि गेजेराव जों नुदों जाय 300-400सो सुबुंफ्रानो बेवहाय बाहागो लाफैदों आइ आफामोना बेयो जोबोद जोंनि थाखाय मेहेरगोनां जादों होननानै जों बेखौ बुंनो हायो जों दिनै दहाय गिबियाव बुंखानाय बायदि जों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गंसेल' नायल' जाल' जौमा फरायसालि उदालगुरि जौमा फरायसालिनि नब्लाङावनो जों बेखौ बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो गिबियाव बे हाबाफारिनि सिगाङावनो जोङो फुंनि समाव मुलुग मोजांनि थाखाय इसोरनि खाथियाव जों मोनसे जग्यनि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जिथु बैग्रिगुरियाव गंसे ब्रह्म मन्दिर दं बे जिल्लानि ब्रह्म मन्दिर बेवहाय जों फुंनि समाव जयग' होनानै बे हाबाफारिखौ जुरिजेननाय जादोंमोन दिनै दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म आफाद आरो दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादा जथायैनो दिनै 2022 मायथाइयाव दुलाराय आसामावनो मेट्रिक पास जे टप 5 दुलाराय ब्रह्म धर्म आफादा बिथांमोनहा आवगायनो थिरांथा लानाय बादियै टप 5 जि मासियाव आवग्रिनो हानाय बिथांमोनखौ दुलाराय आसामनि गेजेरजोंनो गुरु जगेश्वर बाबानि मुङाव बिथांमोनहा एवार्ड होबोबाय थादों आरो देग्लाय 5थि खेब जाबाय बे एवार्ड होनाया आरो बे एवार्ड होनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लानिनो उदालगुरि फरायसालिमानि नब्लाङाव लानाय जादों बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे हाबाफारिखौ लोगोसेयैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धर्म आफादा बिथांमोनहा उदालगुरि जिल्लानि गेजेराव टप 15 फरायसाफोरखौ बिथांमोनहा मान बावफानाय जादों आं गिबियाव दुलाराय बे ब्रह्म धर्म आफादा जि हाबाफारि लादों बिथांमोनखौ साबायखर बावग्रोदों इसोरनाव आर'ज खालामो जाय फरायसाफोरा दिनै बरायजाबाय
बिथांमोनहा जाहाथे उननि जिउआवबो मोनफ्रोमबो आगानाव बिथांमोना साक्सेस जाथों अबंलावरि आफा अनान गसाया अरायसम बिथांमोनखौ अनहरबाय थाथों बिथांमोना बर' हारिनि सम्पद बिथांमोना न'खर हादोर आरो हारिनिनो सम्पद बिथांमोना मोजां फरायलांनो हाथों आरो बे हाबाफारियावनो रिसार्च पार्सन हिसाबै डक्टर निजोम बसुमतारी बिथांखौबो लेंदों आरो दुलाराय आसामनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंहा ब्रह्म धर्मनि भक्त आफा बिथांमोनहा बाहागो लाफैदों बाव सावरायलायनाय जादों आरो उन समावबो बेनिफ्राय आरो बोरै हाबाफारि लालांबाय थागोन बिथांमोना बेखौ सावरायदों दा आंखौबो सासे फुंखा सुबुं हिसाबै बेयाव बे हाबाफारियाव हांख्रायनाय हिसाबै आंबो बाव बाहागो लाफैदों आरो फरायसाफोरखौ बेखौनो जों बुंनो सानो दिनै जोंनि गेजेराव गोबां टेलेन्ट दङ गोबां बिथांमोना लेखा गोरों दङ गोबां गुबुन गुबुन बिथिङाव गेलेनायाव आखा फाखा आरो बिथांमोना मोसानायाव आखा फाखा मेथाइ रोजाबनायाव आखा फाखा सावगारि बोनायाव आखा फाखा आरो खमलायनाय गुबुन गुबुन आयदायाव बिथांमोनहा गावबागाव बिराद टेलेन्ट दङ गामि ओनसोलाव जोनोम मोननाय गोबां बिथांमोनहा सरकारनिफ्राय डिप्रेभ जानानै थानांदों आरो माखासे फेसिलिटिफोरखौ मोनाखै नङाबा जोंहा फोथायनाय दङ जेरै मणिपुरनाव दिनै मणिपुरनि मानसिफ्रा गोबां बिथांमोनहा खेला दुलायाव आगबारिबाय जोंबो मणिपुरनिफ्राय खम नङा जोंनावबो जुदि फेसिलिटि थायोबा जोंनि फरायसाफोरा बेबायदि फेसिलिटिखौ मोनगोन आरो गोबां IIT फरायनो हानाय गोबां डक्टर इन्जिनियार जानो हानाय रोंगौथि गोनां बर' फरायसाफोर दङ दा बिथां ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो दुलाराय ब्रह्म दैदेनग्रा आफाद आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बानजायनायाव दिनैनि नैबे बाथि फरायसाफोरखौ बरायनाय आरो लोगोसे सेथि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि बान्था जि हाबाफारि बे हाबाफारिया जोबोद मोजां हाबाफारि मानोना बेबायदि जों जुदि थुलुंगा होनाय हाबाफारि लायोबा जोंनि फुंखा एबा रिसर्स इयुन जोलैफोरा जोबोद थुलुंगाखांगोन आरो बेबायदि थुलुंगाखांनायजों लोगोसेनो मोनसे हारि एबा फरायसाफोरल' नङा मोनसे हादोर आरो जोंनि दुलाराय बुहुमनि जौगानायनि थाखायनो मोनसे मोजां खामानि जागोन मानोना आथिखालनि देरसिन जेंनायानो जादों मा जोंनि बांसिन फरायसाफ्रानो दा खहा जागासिनो दं मोनसे मोनसे गाज्रि आबहावाजों मोगा मोगि जानांगासिनो दङ दा बेबायदियाव जोंनाव जि कारिकुलाम स्कुलफोरनियानो जा इउनिभारसिटियानो जा बाव मोननै माबा दङ पिस इडुकेसन आरो भेलु इडुकेसननि हाबाफारि दङ दा बे मोननै हाबाफारिखौ बिथांमोनहा बे धोरोमाव आफादाव फैनाय लोगो लोगोनो भेलु इडुकेसननि गियान आरो लोगोसे पिस इडुकेसननि गियान आथिखालनि जि इनटलारेन्स सहायनो हायै बेफोरबायदिखौ बिथांमोनहा मोनसे मोजां आबहावा मोनदों जाहाथे बेफोरनिफ्राय गोजानाव थानो हायो दा बेनिखायनो आं सानो बेबायदि हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव आरो इयुनावबो जाहाथे बिथांमोनहा बेबायदि हाबाफारिखौ लालांबाय थायो आं बेखौनो मिजिंथियो मानो होनबा बेबायदि हाबाफारि लायोबा जोंनि समाजनि थाखाय जोंनि रायजोनि थाखाय जोंनि हादरनि थाखाय जोबोद मोजां खामानियाव फैगोन थांनाय बोसोरनि फरायसाफोरनि बेलायावबो कर'नानि जितु फरायसालियाव थांनो मोनाखै दा बेफोरनि गोहोमाव देग्लायनि रिजाल्टफोरा माबायदि बांसिन खहा जादों जोंनि उन्दै गथ'फ्रा बांसिन खहा जादों बुंनो थाङोबा जोंनि नार्सारिनिफ्राय लानानै गुदि बिथराइ थाखोनिफ्राय लानानै 10 थाखोनि फरायसाफोरा बांसिन खहा जादों बेबायदि बिथिंखौ नोजोर होनानै जों नुनो मोनदों जे देग्लायनि जिनाखि मेट्रिकनि आनजादनि रिजाल्ट बे रिजाल्टफोराव जोंनि प्राइभेट फरायसालिफोरनि रिजाल्टफोरा साबसिन जादों आरो सरकारि फरायसालिफोरनि रिजाल्टआ एसे सिगांनि रुजुनायाव खम जादों आं सानो बे एसे गेप थालांदों फरायनायाबो खम जादों बा जेरैबायदि ब्रिज खालामनांगौ राहा लानांगौमोन सरकारनि फारसेनिफ्रायनो जा बा जोंनि आफादफोरनि फारसेनिफ्रायनो जा बेबायदि लालांनायाव एसे खहा जादों बेनि थाखाय बिनि गाज्रि गोहोमखौ फरायसाफोरा भुगिनांदों नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 99740307
738।